बैसोर बायदि मानसिखौसो किडनेप खालामो जायफ्रा बर' सिख्लाफोरखौ हाबा खालामनायनि गोदै गोदै सिमां नुहोनानै बिसोरनि जिउजों गेलेयो आरो बिसोरखौ लांनानै थाइलेण्ड मुम्बाइ बायदि जायगायाव फानहरो आं बैसोर बायदि मानसिनावसो रां दाबियो जाय मानसिफ्रा गोरिबफोरनि मोननो गोनां सोरखाराव थानाय रांखौ बहननानै जाजोबो नाथाय नों किडनेप खालामनाया सिख्लाफोरखौ फानहरनाय गुबुन हारिनि सेंग्रा आरो गावनि हारिनि सेंग्राफोरखौ गोसो थोफ्लानानै हाखराव खोख्लैनाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ किडनेप खालामनानै बिसिनि अंगफोरखौ थाइलेण्डआव फानहरो बिजनेस जोबोद गाज्रिनि खामानिया जायनि थाखाय आं सम सम नोंखौ एटाक खालामो नाथाय आं नोंखौ दिनै एटाक खालामनो फैयाखै रिक्वेस्ट खालामनो फैदों 1986 नि घटना बै समाव आं सेरफांगुरियाव आमाइनि न'आव आलासि जानो थांदोंमोन बिनिफ्राय जों दाउ बड'सानि बिथोन होनाय बर'नि गिबि फिसार फिल्म आलायारनखौ नायनो हारसिङै बेलासि बेलासि थाबायलांदोंमोन सेरफांगुरिनिफ्राय रामफल बिलसिम बानेश्वर टुरिं सिनेमा हला बे समाव फेमास बेयावनो नायनो गोसो होनानै थाबायलांदोंमोन आं बै समाव साखनद्रानि दावराव उन्दै उन्दै गथ'फोरखौ हमनानै लांखुमानानै दालां गोदान बानायनायाव दानस'हैयो होननानै आं लामा लामा थाबायब्ला सासे गथ'खौ मोनसे न'निफ्राय ओंखारनानै थाबायस्लोंनानै फैनाय नुबाय आं हयथ' बिमा बिफाया नुस्लाबाखै जानो हागौ गथ'आ दुस्थ'यै थाबायद्लाबायनायाव लामायाव खानाय दामब्रा मोसौआ खुन्थिया बुखुना गथ'खौ सौनो नागिरबाय आंबो गथ'खौ सौजानो गिनानै खारनानै थाब बांखांबाय अब्ला मोसौआ आंखौ सौनो नागिरबाय आंबो गथ'खौ सौजानो गिनानै लामा लामा लाना खारबाय उनथिंना हरबा नुबाय आं पाब्लिकफ्रा आंखौ साखनद्रा होननानै होसोबाय बिसोरखौ नुहुरना दलद थाबाय आं गथ'आबो गाबगाबाय दासो बिमाया गथ'खौ मोखां सोमहाबनानै आंनिफ्राय थाब सिख'बाय आं बिसोरखौ थार खोथाया मा खोन्थानो नागिरनायनि सिगांनो बयबो साखनद्रा बुंनानै राम धुलाय होबाय पुलिसनो हरबाय जेल जानांबाय जेलनिफ्राय सानसे गबाय नाथाय लामा सामा बयबो आंखौ साखनद्रा बुंबाय मानसिफोरजों बांद्राय बुंजानानै खामानिखौ मावबाय आं बेनिफ्राय दा आं अरिजिनेल साखनद्रा बर'फोरजों दाय गैयैयाव बुजानायखायनो बर'नि धोरोम नागारना आरो साजानो मुस्लिम धोरोमबो लाबाय आं अल्लाह मिनिथावबो दुखुनांथावबो माथो जाथाया